आंहाबो मोनसे खाबु मोनदों जे बे गावसोरनि माबा बे बडि सोलायनाय बेनि एसे गिबि समाव आं बिथांमोनजों नुजाथिफैनायनि मोनसे खाबुखौ मोनदों। बेनि थाखाय आं गोजोनदों आरो बिथांमोनहा माबाफोर मोनसे मेसेज होलां होनना बुंनायाव आङो होबाय। आंनि गोसो गोरबोनिफ्राय जा बाथ्रा सिखांदों मोनदांदों बेखौ बुंफोरना फैबाय। आं बेखौनो आसा खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा दाजेननायनिफ्रायनो बर' समाजनि थाखाय एबा हादोरनि थाखाय गोबां हाबा मावबोगासिनो दं। अलखद समावबो क्रुसियेल पिरियड समावबो बे दुलाराय फरायसा आफादा मस्ट कनस्ट्राक्टिभ हाबा मावबोदों। जों मिथिगौ दुलाराय फरायसा आफाद होनना बुंबा जोंनि बर'फोरनि सेंग्रा हान्जाया बिराद गोहो थायो। बे बाथ्राया जोंनि बेलायावल' नङा, गुबुन गुबुन हादरफ्रावबो जेब्लानाखि अलखद सम सफैयो अब्ला सेंग्रा हान्जानि मदद नांगौ जाना फैयो। बे जादों हारि मोनफा एफा बा हादरनि फिजिकेल मेन्टेल स्पिरिचुवेल फर्स बादि दिनै दुलाराय फरायसा आफादाबो बुंनो थाङोबा जोंनि बर' हारिनि फिजिकेल मेन्टेल आरो स्पिरिचुवेल फर्स आं बेखौ गनायो। बेनिखायनो बिथांमोना जा आफाद दागोन एबा जेरैबायदि दागोन बेखौ दायोब्ला बेबायदिनो सायख' मानसि बिथांमोनहा जोंखौ दैदेननो हानाय बे माबाया बडिया जायोब्ला जोंहा खामानियाव फैयो। आरो बिथांमोनहा गोख्रोङैनो खामानि मावदोंमोन थांनाय बारावबो आरो उनावबो जोंहा बेनिफ्राय देरसिन जा हाबाफारि दं बे हाबाफारिखौ जेन' बिथांमोनहा गोसो होसारनानै मावो बेखौनो आं बिथांमोननि सायाव आङो होसारनानै मिजिंथिनानै आंनि बुंनांगौ। मोनसे गोजोनथाव रादाब क'क्राझार सहरनि साई मन्दिरनि साखाथियाव R&B र'ड वार्ड नम्बर 6 आव थानाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझारा नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु। आथिखालनि बादायलु मुगायाव नोंथांखौ साख्रिनि थाखाय साखाफारा खालामनो ब्रह्मानन्द ITI क'क्राझारा गासै मोनबा भकेशनेल कर्स लानानै फैदों आरो बे मोनबा भकेशनेल कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियान कर्स 2 years कर्स, स्टेनोग्राफि 1 year कर्स, COPA कम्पिउटार अपारेटिं एन्ड प्रग्रामिं एसिस्टेन्ट 1 year कर्स, बिउटि एन्ड वेलनेस 1 year course, sewing technology 1 year course, beauty and wellness आरो sewing technology आव नोंथाङा बेसेनाङै मुं थिसननो हागोन। ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव highly qualified faculties दं आरो 100% job assistant। बेजों लोगोसेनो बेयाव flexible class timingनि खाबुबो दङ। बेयाव CIPET, टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिट्युटफोराव एजुकेशनेल टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशप, बङाइगाव, APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव थांनानै एबा 9101325849 एबा 863868324 मबाइल नाम्बाराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन।